खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 पुस 1436 मायथाइ एबा 11 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि थाखाय ग्रहफोरनि थाथाया इंगित होयो दि नोंथाङा खामानियाव मुखुब थागोन आरो गोबां दावराव-दावसि जागोन। दिनै दावबायनायनि जाथावनाबो दं आरो नोंथाङा न'निफ्राय गोजानाव दावबायनो हागौ। खरसाया बांगोन, जाय माखासे जिंगानि जाहोन जानो हागौ। बबेखानि आरजिनायनि थासारिया दिनै दिदोम थागोन। खामानि मावथायाव गोजौसिन मावख'गिरिफोरनि मददआ सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां। वृषभ राशि। दिनै नोंथांनि साना मोजां आरो गोजोनथाव जागोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै नाजानाया जाफुंसारगोन। नोंथांनि गोसोखौ खुसि लाखिगोन। दिनै नोंथांनि आयाबो बांगोन आरो थाबथानाय जायखिजाया राङा फैफिननो हागौ। नखरारि जिउआव अननाय आरो हेफाजाब होनाया थागोन। नोंथाङा रमान्टिक बुब्लिफोरखौ रंजानो हागोन आरो गावनि जिउ लोगोरिजों बायजोआव थांनो हागौ। दिनै नोंथाङा गावनि थाखाय आरो गथ'फोरनि थाखाय बायनो हायो। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव नोंथाङा गावजों गाव गोरोबलायनाय आरो फोथायनायखौ लाखिनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि हाथरखिफोरा इंगित होयो दि दिनै नोंथाङा ग्रहफोरनि अननायनिफ्राय मुलाम्फा जागासिनो दं, जाय नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान बानायदों। नोंथांनि नखरा नोंथांखौ मदद होगोन, जायजों नोंथाङा न'आव आरो बायजोआव नोंथांनि बिबानफोरखौ मावफुंनो खाबु मोनगोन। सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरा नोंथांनि गोसोखौ बोनो हागोन आरो नोंथाङा बेफोराव जाफुंसार मोनगोन। दिनै नोंथांनि आयआ सरासनस्रा थागोन, नाथाय खरसाया बांनो हागौ। माबा मोनसे गोदान खालामनो लुबैनाया नोंथांनि गोसोआव सिखांगोन आरो नोंथाङा सोरबा सासेनिफ्राय मदद मोनगोन, जायखौ नोंथाङा मिथिगौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआ दिनै गोजोनथाव जागोन होनना साननाय जादों। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै कर्क राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि साना नोंथांनि थाखाय एसे फिथाइगोनां जागोन। माखासे जिंगाफोर थागोन, जाय नोंथांखौ फुंनिफ्रायनो गोसोआरि महरै मुखुब दोनगोन। बबेखानि बेलासिसिम बेफोर जोबोद बाङाइ जालांगोन। खाफालआ दिनै राङारि आयदाफोराव नोंथांखौ मदद होगोन, जाय मोनसे मोजां खाबु होनो हागौ। आयनि बांनायजों नोंथाङा गोजोननाय मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों गोसोखांथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन आरो अनथोबफोरनि सोलाय-सोल' जानो हागौ। नोंथाङा बेरेखा आरो सुथुरफोरनिफ्राय सांग्रां थानांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। सिंह राशि। सिंह राशि हाथरखिफोरा दिनै इंगित होयो दि नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव गोनो गोथो जागोन। नोंथाङा खामानियाव माखासे गोदान बिबानफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, जाय नोंथांखौ गोसोआरि दुखुनि जाहोनबो जानो हागौ। नाथाय नोंथाङा गोसोखौ दोरोदनाय गैयाजासे गावनि खामानियाव गोसो होनांगोन। सावस्रिनि बेलायाव दिनै नोंथाङा गावखौ जोथोन लानांगोन। बोथोर बायदियै गावनि आदार आरो जिउ खुंनायखौ लाखि, नङाब्ला नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। कन्या राशि। कन्या राशिनि हाथरखिफोरा दिनै दिन्थियो दि नोंथांनि साना बेसेनगोसा जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि रां बावजानि सायाव नोजोर होनांगोन, नङाब्ला उनाव नोंथाङा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि साख्रि आरो फालांगियाव दिनै नोंथाङा नोंथांनि बुद्धि आरो रोंग'थिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव अननाय आरो गावजों गाव हेफाजाब होलायनाय थागोन।
नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों रंजाथाव बुब्लिफोर बारहोगोन। जिखि जाया मानो जुलि जानाय जिउआव दिनै नोंथाङा सहायनायजों दावगालांनांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। तुला राशि। दिनै तुला राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथांनि साना मोजां जागोन। दिनै नोंथाङा गथ'फोर आरो नखरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। बबेखानि हाबा जानाय सुबुंफोरा गावसोरनि नखरारि जिउआव माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि पार्टनारनि सावस्रि आरो नखरनि माखासे सोद्रोमाफोरनि आखुखौ लानानै जिंगा सिगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव दिनै नोंथाङा नोंथांनि सोरजिथायजों गावनि अनजालुनि थाखाय माबा मोनसे जुनिया खालामनो नाजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिनै दिन्थियो दि नोंथांनि साना मोजां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि फारसे बांसिन गोसो होनो हागोन आरो मोनसे गोजाम नखरारि खामानिखौ फोजोबनो हागोन, जाय आद्रा जाना दंमोन। दिनैनि साना खामानिनि थाखायबो मोनसे मोजां सान। नोंथाङा नोंथांनि खामानियाव समानै गोसो होगोन, जाय दिनै नोंथांनि जिउआव मोजां गोरोबनाय लाबोगोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांखौ हेफाजाब होनो आरो हेफाजाब होनो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि थाखाय हाथरखिफोरा दिनै दिन्थियो दि नोंथांनि साना गोजोनथाव आरो रंजाथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि सानथांखि बायदियै खामानि मावनो खाबु मोननो हागौ आरो नोंथाङा मान आरो मान-सन्मान मोनगोन। न'आव मोनसे गोथार आरो मुलाम्फा गोनां हाबाफारिनि थाखाय सावरायनाय आरो बिथांखि लानाय जानो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव दिनै नोंथाङा गोजोननाय बुब्लिफोरखौ बारहोगोन आरो जायफोरनि पार्टनारआ गोजानाव दं बिसोरो सुंज्रोब बिजोंनि गेजेरजों गोलाव रायज्लायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। मकर राशिनि हाथरखिफोरा दिनै दिन्थियो दि नोंथांनि साना गोजोनथाव आरो मोजां जागोन। दिनै नोंथाङा सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव खाफाल मोनगोन। गुबै सम्पथियाव खामानि मावग्राफोरा दिनै मुलाम्फा जागोन। खामानिनि जायगायाव नोंथाङा लोगोफोर आरो हेफाजाबगिरिफोरनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथाङा खामानिजों सोमोन्दो थानाय माखासे गोनां फोरमायथिफोरबो मोनगोन। दिनै नोंथांनि गोसोआ आबेग गोनां जागोन आरो नोंथाङा गुबुनखौ मदद होनो सिगांबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। हाथरखिफोरा बुङो कुम्भ राशिनि थाखाय दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि जिउआव खुसि फैगोन। जायफोरा सम्पथियाव रां थिसननो लुबैयो बिसोरो दिनै जाफुंसार मोनगोन। गोथार हाबाफोराव खर्सा जागोन। आयआबो मोजां जागोन। नोंथाङा खामानियाव एसे गोसो होनांगोन, मानोना गिदिंनाय गोसोनि जाहोनाव नोंथांनि खैफोद थायो। नखरारि जिउआव नोंथांनि अननाय आरो गावजों गाव हेफाजाब होलायनाया थाबाय थागोन। मोजां मोनलायनाय जिउआव नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरा दिनै नोंथांनि सालायाव थागोन आरो नोंथाङा सानखौ आबुङै रंजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि। दिनै मीन राशिनि हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथांनि साना दिहुनथायाव गलाय-गथाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव मिजिंथिजानाय आरो मोजां फिथाय मोनगोन आरो नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन। नोंथाङा माबा मोनसे बाथ्रानि थाखाय रागा जोंनो हागौ, जाय सानजौफुखौ नोंथांनि थाखाय नारसिननाय खालामनो हागौ। जुलि जानाय जिउआव दिनै गावनि जिउ लोगोरिजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जानो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय जिउआव नोंथाङा जोबोद खुसि नुजागोन आरो मोनसे गोजोननाय मोनगोन। नोंथाङा नोंथांनि बिफानिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।